थांनाय बाराव नोंथांमोनखौ जेब्ला प्रेस मिट खालामो बे समावबो बुंदोंमोन जों बुंदोंमोन हाग्रामाखौबो बर' जाथिखौ खौसे खालामनायाव बिथांखौ जों खावलायदोंमोन आरो दिनै बिथाङा एनडिएफबिनि गासै फैसाखौनो ज' खालामनो नाजाबाय थादों बे बाथ्रायाबो सैथो बेखौ जोङो दिनै खालामनो हाया बिथाङाबो कन्ट्रिबिउसन दङ बे बेलायावहाय बेखायनो जों बुङो सोरबा हाग्रामाखौ गाज्रि मोननो हागौ जोङो हाग्रामानि मानसि नङा पार्टिनि मानसि नङा नाथाय जों पिडिबि हिसाबै जोङो नुदों खामानि मावनायफोरखौ बिथाङाबो जोंनि पिस मिशनावबो जोंखौ हेल्प खालामदों आरो बिथांनि एसे एनै थुलुंगाया जोंजों दंफायो दा गतिके जों बिथांखौबो सिनायो जे जों बुंनो नागिरनायासो जे बिथांनि दारै जेबो जाथारा बिथाङा नेगेटिभ मानसि बिदि होनलायनायासो जोंखौहाय माइनास पइन्टआव लांबाय थादों ओंखायनो बे इनक्लुसिभ पलिसिनि बे मोन्थोर नङा बेयो जों आपिल खालामनो नागिरो जाय संगठनफ्रा गावजों गाव बेबायदि मोनसे एनआइएनि भाब लाबोलायबाय थादों बा जोंनि गेजेराव डिभिसिभ मोनसे माने अपिनियन क्रिएट खालामलायबाय थानो नाजायो जों बिथांमोनखौबो खावलायगोन जोङो बाथ्राजों दान्थेलायबाय थायालासिनो जों ज' जानानै सावरायलायनो मानो हाया why we cannot come together and discuss and sort it out जोंनि गेजेराव मा डिफारेन्सेसफोर दंलायलायो बेखौलाय जोङो सेमिनार खुंनानैब्लाबो राजुवा मिटिं लिंनानैब्लाबो बा लिडारफोरनि गेजेरावहाय जोङो माने लेंख'लायनानै बे जिनिसखौ जोङो मानो सावरायलायनानै मानो सर्ट खालामनानै लानो हायाखै बिदि जोंनि दुरबलथा जों पिडिएमबि हिसाबै जों आपिल खालामगोन दा बे बेलायावथ' जों बुङो एबसुआनो गाबोन बिथांमोनानो रल लाथों बा हाग्रामायानो रल लाथों बा साहित्य सभायानो रलखौ लाथों नाथाय बर'फोरखौ खौसे खालामनायनि बे सम 2020आ मोनसे गल्डेन माने अपरचुनिटि बे जोंनि थाखाय खारन दा भारत सरकारा इजिपि माने बिजेपिआ माने गुबुन गुबुन स्टेटआव जिहेतु इलेक्सना बिथांमोननि रिजाल्टआ मोजां नङा दा बे समाव जोङो बे अपरचुनिटिखौ जोंनि मोजांनि थाखाय जों बाहायनांगौ आं बेखौसो खावलायनो लुबैयो जिहेतु आसाम इलेक्सन फैगौ एसेम्बलि इलेक्सनाव खाथियाव आरो जोंहाथ' लकेल माने एडमिनिस्ट्रेसन जेनाखि बिटिसि बे इलेक्सनाबो खाथि दा बिनि सिगाङावनो जुदि मोनसे गोरोबथा जायोबाथ' आरो बिटिसि इलेक्सननि खोथाया फैया दा बेखायनो जुदि हाग्रामा बिथाङाबो जुदि गावनि गोरबोजों सानमारदोंबा जे एनडिएफबिनि दारै मोनसे गोदान सुक्ति जादोंसै आरो बे फिथाइया मोजाङानो जाथों होननानै सानोब्ला बिथांखौबो जोङो माने एकदम गोरबोजों खावलायो बिथाङानो रलखौ लाथों आरो नङाबा फरायसा आफादा रलखौ लाथों नङाबा बर' साहित्य सभाया रलखौ लाथों जाहाथे जोंखौ बयखौबो खौसे खालामनानै बिनि मीमांसा दिहुननायाव जाहाथे बयनिबो जोङो मदद मोनलायलायो बे खामानिखौसो जों दा दरखार जादों दा बे समाव बेसो जोंनि बयनिख्रुइ देरसिन माने सोंलु आरोखि बेखौ सोर मावगोन दा बेहाय जोङो क्रेडिबिलिटि नागिरलायबाय थानानै जोंसो लाबोदों माबाखौ सावरायग्राखौ आरो सोरबाया बुंगोन आंसो लाबोदों बिदि होनलायबाय थानायाथ' थिग नङा बरंथ' पिडिएमबिआथ' जों मिशनखौ साक्सेस खालामबायानो जोबथारनाय बाहागोआव जोङो नोंथांमोना निउसाव नुदों जोंनि पृथ्वीराज आरो थुलुंगा फंबायमोन बेहाय इनभल्भ दङ बे बाथ्रायाबो सैथो दा बेखौबो सोरबाया जुदि आरो डिसक्रेडिट होलायनो नागिरोब्ला बेथ' मोजां माबा नङा बे माने साइन नङा बे जों सोरबा मानसिया जुदि माबा मोनसे मोजां खामानि मावो बिसोरखौ जों थेंक्स होनो सोलोंनांगौ दा जोंनि गेजेराव जों थेंक इउ होनलायनाय बाथ्रायानो फैया थारमाने जोंनि खुगायाव थेंक इउ सोदोबानो ओंखारलायनो नागिरा बेथ' मोजांसिन नङा बे आरो जों दिनै मानो थेंक इउ होनो जोङो बहाय ज' जादों जोंनि दिनैनि प्रेस कनफारेन्सनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय जाय पिडिएमबिनि पिस मिशनाव जोंखौ हेल्प खालामबाय बे 14 मासाव फिजिकेलि थाखाय फैसायै बोसोनै दा बिथांमोनखौ जोङो थेंक्स होनोसो जोङो दिनै ज' जादों जिहेतु बे फिसा एसे जाबाय जुदि सुक्तिया जायोबा थिरेन ग्रुपजों जागोन ना गोविन्द ग्रुपजों ओरैनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महरै बुङो थिरेन ग्रुपजोंनो सुक्तिया जागोन होननानै बुंबाय थादों दा बे नोंथांमोननि कुइसनानो गोरोन्थि आं नोंथांमोनखौसो खावलायनो लुबैदों बियो थिरेनजों जागोन ना बेलेग गुबुनजों जागोनबाथ' एन्सार मोनसे होगोन सोरबा सासेया दा बेनो गोरोन्थि जों होननांगौ जे माने बर' सुक्तिया माबोरैहाय जों खौसेयै जागोन बेफोरबायदि कुइसना जानांगौ थारमाने जोंनि सिन्था धारायानो एसे मोनसे सोरनिबा माने फेक्सनजोंहाय एसे इनक्लाइन जानाय नामा सोरनिबा माने माबाजोंहाय जों एसे दैदेनजानाय नामा माने बे आइडिअलजिकेलि जोङो सोरजोंबा माने लोब्बा थानाय नामा जोंनि कुइसना बिदि जानो नाङा आंथ' दा नोंथांमोनखौबो खावलायगोन जोंनि कुइसना सोरबा धीरेनखौ क्रेडिट होनाय सोरबा गोविन्दखौ क्रेडिट होनाय सोरबा हाग्रामाखौ क्रेडिट होनाय सोरबा सावरायग्राखौ क्रेडिट होनाय बिदियाव जोंनि कुइसना जानो नाङा जों बेखौनो खावलायबाय थादों आपिल खालामबाय थादों जों माबोरै इनक्लुसिभ खामानि मावनो हायो जुदि गाव आं होननाय सोदोबखौनो गारनो हायाब्ला
बहाय माबोरै इनक्लुसिभ जागोन बेथ' कम्पिटिसनसो जाबाय थादोंना जोंनि गेजेराव दा बे जों बेखौनो आपिल खालामदों जाहाथे बे जिनिसा जाया आरो बिदियावनो जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव माने बायदिसिना एना एनि बे गावस्रानाय खुद्रिलायनाय बाथ्राफ्रा ओंखारबोबाय थादों ओंखायनो जोङो PDMB हिसाबै आपिल खालामनो लुबैयो 2020 आव जोंनि इनडिफारेन्सफोरखौ नागारलायनांगौ आरो बेवहाय जोङो सावरायग्रा बिथांखौ जिहेतु जोङो जयैनो खामानि मावगोन जों बिथांखौ माने आपिल खालामगोन जाहाथे माने फैगौ बोथोरफ्राव जिनाखि माने कालेक्टिभ डिसिजन जायो बेवहाय जाहाथे जोङो बबेबा मोनसे फेक्सननि क्रेडिबिलिटिखौल' नागिरलायनानै जाहाथे जोङो माने मुखुब जाया बरंसो जोङो माबोरै साबमिसिभ वेजों ज' फैनानै खौसे माबा मोनसे जाथिनि थाखाय माबा मोनसे मावनानै मोजां फिथाइ होलांनो हायो जाहाथे बेवहाय कनसेन्ट्रेसन जायो बेनि थाखाय जों खावलायगोन NDBS बिथां सावरायग्राजों 50 जन फैदों नाथाय जि बिदाय बिथाङा फैयाखै बिनि सायाव माबा मोनसे फैगोन ना फैया बिनि सायाव माबा मोनसे मेसेज दं नामा जों मिथिनायाव जिहेतु जोङो बिराद क्ल'सलि खामानि मावबाय थादों नालाय जों मिथिगौ जायफोर भुटानाव थानाय बिथांमोना माने बिथांमोनाबो फैगोन बावैनो फैगोन नोंथांमोना नुगोन 20 तारिखनि उनाव बिथांमोना फैगोन आं बे मेसेजखौ नोंथांमोना डाइरेक्ट बुंबाय आरो मोनसे खोथाखौ आं बुंखायो जाय माने निउसाव गोबां खोथा ओंखारदों जे 50+ बा 50 फैदों बे नङा बिथांमोना 27 जनल' सफैदों बे माने सैथो बाथ्रा जों बेखौ बांद्राय बुंनानैबो लाब गैया नाथाय बिथांमोननि मानसिफ्रा 450 जननिबो बारा केदार दङ नाथाय बिथांमोना लेथेर फेथेर जानानै दङ दा बेखौनो भारत सरकारजों सावरायनाय समाव बिथांमोना ज' जागोन मोनसे जायगायाव ज' जागोन बिथांमोना मोनसे केम्पआव थागोन बिथांमोना आं बे केम्पनि सोमोन्दै दा डिसकास बे मालाय सावरायग्रानि बिथांनिसो बाथ्रा दा जिहेतु जों बेखौ नुखागोन आरो जोङो जिहेतु जयै खामानि मावलायगोन नोंथांमोनाबो बयबो नुगोन जों बेखौनो आसा खालामदों जे 2020आ बर'फोरनि थाखाय मोनसे मोजां बोसोर जाथों मोनसे हपफुल इयार जाथों जों बेबायदि मोनसे माने आसाजों दिनैहाय नोंथांमोननो बेखिनि मेसेजखौ होनो हाबाय आरोखि 16th of जानुवारियाव मोनसे थारमाने सिजफायार एग्रिमेन्ट जालांबाय भारत सरकारजों दा बेनि उनावहाय जोंहा फार्स्ट राउन्डआव दङ बे पिस टकआ माब्लाफोर जानायनि आसा दङ दा बे बाथ्राखौथ' जोंथ' बिफा इसोर आफा आनान गसाइ नंला जे बे जिनिसा टेबोलावनो प्रप'जालानो जायाखै माला लेंहरगोन दा बेखौ जों बुंग्रोनाय जोंथ' आरो अथ'रिटिबो नङा भारत सरकारबो नङा दा बेखायनो जों मोनसे हपल' लानो हायो थाबैनो खारन दा एसे सेटेलमेन्टनि खोथा दं बिथांमोनखौ दा मोनसे जायगायाव दोनफैनो नागिरदों क'क्राझाराव मोनसे आर्मि केम्पआव दा बे खामानिया जाग्रोगोन माने बिथांमोनखौ जिरायनो जायगा होनांगोनथ' बिनिफ्राय आरो बिथांमोन फैगोन 20 तारिखनि उनावहाय दा बेवहाय एसे समाय लागोन निस्सय समाय लागोन ओंखायनो बे प्रिपेरेटरि माखासे खामानि थाबाय दा बे खामानिया एसे गोख्रैनो आरो मोजाङै जाथों जों बेखौ आसा खालामो आरो इसोरनाव बोर बियो थेंक इउ लादोंमोन 2018 अक्ट'बरनिफ्राय बे पिस मिशना दिनै जोबनाय लामायाव फैबाय जिहेतु जाय बिथांमोनखौ जोङो मुल सुथिसिम लाबोनो थाखाय माने गोजोन सावरायनायाव लाबोनो थाखाय नाजाबाय थादोंमोन बे खामानिया दाख्लै 11 तारिख डिसेम्बराव जाफुंबाय दा गतिके जों जाय बिथांमोना बे पिस मिशनाव इनभल्भ दङ सरकारनिफ्राय होन आर्मि पुलिस बेराफारसे माने एबि माथुर लोगोसे आसाम पुलिस आरो जोंनि मावथि बिथांमोन PDMBनि आरो बेजों लोगोसे बर'नि माखासे संगठनफ्रा डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि इनभल्भ दंमोन भिजिबल इनभिजिबल दा बिथांमोनखौ जिहेतु बे मोनसे मिशना साक्सेस जानायखाय एचिभ जानायखाय बयखौबो जोंहा मोनसे धन्यबाद होनायनि मोनसे हाबाफारि हिसाबै दिनैनि जोंनि प्रेस मिटखौ जों लानाय जादों मानो होनब्ला माबा मोनसे खामानि मावनानै जेब्ला जोबो बे जोंनि मोनसे धोरोम जायो जे जों बिथांमोनखौ धन्यबाद होनांगौ आरो गतिके दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे रंजानायनि मोनसे गोजोननि जेनाखि मोनसे हप मोनसे जोङो नुदोङो दा बे जिनिसा जिहेतु जाफुंबाय बेखायनो जोङो बे प्रेस मिडियानि थ्रुयैहाय नोंथांमोननि थ्रुयैहाय जोङो बयनोबो जाय बिथांमोनहा जोंनि बे पिस मिशनाव हेफाजाब होदोंमोन डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि थाखा फैसा आरो माने फिजिकेल लेबारजोंहाय बिथांमोनखौ धन्यबाद जासिनो थाखाय जों बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों दा खोथाया ओरैबायदिबो मोनसे जाहैदों जे जोङो बेबायदिनो मिडियाफोराव नुनो मोनदों जे सावरायग्रा ग्रुपखौ माने नैबे भारत सरकारजों रायज्लायनायाव लाबोनायाव गोबांनो क्रेडिटखौ लानो नागिरदों आसलथे नोंथांमोना दिनैनि नैबे समाव आसलथे रियेलि सोर क्रेडिटखौ मोनथाव नोंथांमोना मा दा जोंथ' क्रेडिट पलिटिक्सनि मानसि नंला जाहैबाय दा जोंथ' वार्कार जों मावग्रा आरो जों दिनैहाय जों मा मावबाय बिनि फिथाइखौ बयबो नुबाय
दा बेखायनो जोङो बेबायदि जों मोनथारनांगौ होननानै जेबो बुङा बा सोरबा बेक्तिया मोनथारनांगौ होननानै बुङा बेखौ जोङो कालेक्टिभ एफर्ट होननानै साननानै लायो आरो बियो बे माने क्रेडिटखौ जोंनि सावरायग्रा बिथाङा फैनानै जेब्ला प्रेस मिडिया खालामगोन बिथाङा बुंगोन बेखायनो जोंनिफ्राय जों डाइरेक्ट बेखौ जों क्लेम खालामनाय नङा बिथाङानो होथों सोरनो क्रेडिट होयो जों बेखौसो नेनानै थागोन दा बेबायदिनो जेब्ला एकर्डआ जागोन अब्ला बेवहाय खायसेफोरा बुंगासिनो दङ जे एरिया एक्सटेनसन जागोन बा जाया सोरबाबा बुंदों जागोन सोरबाबा बुंदों जाया होननानै बुंदों बा प्रप'ज बड'लेण्डखौ जों जुदि रायखाङोब्ला अब्ला बे आसलते प्रप'ज बड'लेण्डआ जेरै जानांगौ बेबायदि जागोन ना जाया नोंथांमोना मा आसा थिदों दिनैनि तारिखाव जिहेतु जोङो नै थांनाय 18 तारिख डिसेम्बरनि 18 जोङो एबि माथ्रजों लास्ट रायलायदों दिल्लीयाव जोंनि पिडिएमबिआ जोङो माने लेटेस्ट डेभेलपमेन्टखौ बे पिस मिशननि लेटेस्ट डेभेलपमेन्टखौ जोङो बिथांजों जेब्ला सावरायलायो बिथाङा मोनसे खोथाखौ स्पष्ट बुंदों जोंनि बे जोंनि गोरबोआव दङ बे बाथ्राया बिथाङा होनदों जे जुदि बिथांमोना जानुवारियाव सौफैजोबोब्ला माने फेब्रुवारिनि एन्डिं हालागैहाय बाय द एन्ड अफ द फेब्रुवारि जोङो मोनसे बर'फोरजों मोनसे सुक्ति खालामनो माने थाम-थिम जाबाय बे खोथाखौ एकदम स्पष्ट बुंदों बिथाङा दा नाथाय बियो पिस मिशननि सायाव डिपेन्ड जागोन बिथांमोनखौ नोंथांमोना माला लाबोनो हायो बिथांमोन सौफैब्लानो जों माबा मोनसे कमप्रिहेन्सिभ मोनसे सलुसनखौ जों खालामनानै होनोसै बर'फोरनो जाय जिनिसा अनारेबल एन्ड एक्सेप्टेबल दा बेवहाय एक्सटेनसननि खोथा जिहेतु नोंथाङा सोंदों एक्सटेनसनाथ' जानांगौ मानो होनोब्ला सनितपुरखौ गारनानै दानि जिनाखि गोदान बर'लेण्ड सिमां नुदों बे माब्लाबाबो जानो हाया बेखौ जोंबो गोदोबो पिपल जयेन्ट एक्सन कमिटियाव जेब्ला आं चिफ कनभेनर हिसाबै दंमोन बे समावबो जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव बिराद गारामा फुवार हुज्रि बाथ्रा बुंबोदों जोङो जेब्ला जोङो माने आन्दलन खालामदोंमोन लामायाव अब्ला जों बुंबोदों जे नेक्स्ट माने जिनाखि एकर्ड जागोन बियो उइदाउट माने सनितपुर बिनि बर'फोरखौ नागारनानै जों माब्लाबाबो सुक्ति खालामनाया थिग जानाय नङा दा बेखायनो जों जाय दैदेनगिरिफोर जाय बिथांमोना दा माने डाइरेक्टलि इनभल्भ बे माने नेगसिएसनाव जों बिथांमोनखौ खावलायगोन आरो जोंबो बुंगोन सरकारखौ जोंबो बुंगोन जोंथ' सिरि थाग्रा ग्रुप नङा पिडिएमबिआबो स्टेक हल्डार बे बेलायाव बेखायनो जों माथुर सारखौबो बुंदों जे फैगौ जिनाखि एकर्ड जागोन बियो बयनिबो नाजावथाव बे बयनिबो इनक्लुसिभ अपिनियनखौ नोजोर होलायनानै मोनसे माने एकर्ड खालामनाया गाहाम नङाब्ला मा जागोन बे सान्थिया मालाबाबो पार्मानेन्टलि जाया गाबोन समफोरा आरो बिदिनो बायदिसिना बाथ्रा ओंखारना असान्थि जाफिनगोन बेखायनो जों सानो वान्स फर अल नोंथाङा मोनसे अनारेबल एक्सेप्टेबल मोनसे सलुसन होलां जाय सलुसनखौ नायनानै जायनाखि एग्रिमेन्टखौ नायनानै नोंथांखौबो गोसोखांनो हागोन जोङो हिस्टरिक मोनसे खामानि जाबाय होननानै नोंथांखौ जों माने बोराय बैसो जादोंब्लाबो जों थैनाय थांनायनि सिगाङाव खमसे खम जोङो नोंथांखौ गोसोखांनो हागोन बेबायदि मोनसे खामानिखौ मावनानै होला आरो बिथाङा मोनसे समाव र'नि स्पेसियेल सेक्रेटारि बिथाङा मोनसे स्टेटास गोनां मानसि बिथांनि खर'आव दंखायो बे मा खालामब्ला बर'फ्रा गोजोनगोन गतिके दा जिहेतु भारत सरकारजों सावरायनायाव एनडिएफबिनि बेलायाव बिथाङानो डाइरेक्टलि सासे माने सरकारजों माने इन्टारलकुटर हिसाबै सायख'ना होजानाय बेक्ति दा बिथाङा जिहेतु बेबायदि मोनसे हप होदोंब्ला जों आसा खालामो फैगौ जिनाखि सुक्ति बियो माने माइनास सनितपुर माब्लाबाबो जाया आरो बे बेलायाव जुदि माब्लाबा माइनास जानो नागिरदोंबा बिनि आन्दोआव मा दं मा गैया मा पलिटिक्स सोलिदों बेफोरखौ जों मेगन खेवना होनायाव बा बेफोरखौ जों खेंफोरना होनायाव जोंबो बाहागो लागोन बेयाव जों सिरि थानाय नङा बे जोंनि स्टेन्ड आरो पिडिएमबि हिसाबै दा पिस टक खालामनो थांनायाव गोबां फेक्सनफोर दङ गोबां फेक्सन दङ आं बुंनो नागिराखै नाथाय आसलते सरकारा सोरजों सावरायमारगोन नोंथांमोननि मोनथिनायाव सरकारा इनक्लुसिभलि बयजोंबो सावरायगोन जोंनि बे खोथाखौ स्पष्ट बुंबाय सरकारा आरो बिसेसकरि हम मिनिस्ट्रिनिफ्राय रावबो अफिसारा बुङाखै जे उमुखौ गारनानै तमुकजों जों सावरायगोन बै जोंनि बर'फोरनि बे इन्टार कम्पिटिशननि मोनसे डायलगसो बियो बे इनक्लुसिभ पलिसि जायहा गैया बिथांमोननि साननाय बा गिनाय माने सोरखौबा गारनानै सोरबाया सुक्ति खालामहैसै नामा बे मोनसे एप्रिहेनसनसो
नाथाय जों मिथिथारगौ बेखौ मोजाङैनो मिथिथारगौ जे जिनाखि मोनसे गोरोबथा जागोन बेयो बयखौबो लानानै जागोन बयनिबो कनसेन्ट लानानै जागोन आरो बे बेलायाव जोङो सोरबा थालांगोन बेबायदिखौ सानलायनायखौ जों गारनाया गाहाम आरो जों